राजखान्थिया जाबाय मोनसे माने डेम'क्रेसिनि मोनसे फेस्टिभेल। गिबियावनो सोरजिगिरि आनान गसाइखौ आङो रोजा रोजा साबायखर बावनांगोन जे राजखान्थियाव थानानैबो जे आं बे हारिमु बे लेभेलआव एसेब्लाबो आगान होनो मोनजेनबाय। बे गासिबो नैबे नेर्सोन औवारि, जायखौ जों बिटिसिआव मोफौ होनोब्ला मिथियो। दा बिथाङानो लिरदों, बिथाङानो सुजुदों, बिथाङानो डाइरेक्सन माखासे स्क्रिप्टफोरखौ गासिखौबो लिरजोबदों। दा बिथाङा जे बेफोरबायदि लिरनो हागोन आं मालाबाबो सिमाङाव सानाखैमोन। आं बिथाङा जेब्ला आंखौ बुंदों, स्क्रिप्टखौ नायदों माबादि जागोन, जोबोद मोजां मोनदों। लोगोसे बिथाङा जे आंखौ खावलायदों दे नोंबो उमुक रल लानांगौनो, आं बे रलखौ लानाय जादों आरो जों बेखौबो दाजाबनानै बुंबावनांगोन जे राजखान्थिया जाबाय मोनसे माने डेम'क्रेसिनि मोनसे फेस्टिभेल। जेरै जोङो हलि गेलेयो, हलियाव जों आबिर फुनलायलायो, थिग बिदिनो माने राजखान्थिया जाहैबाय डेम'क्रेसिनि मोनसे फेस्टिभेल। दायो इलेक्सन गैथ'लिया, बे हिसाबै आरो बेखौबो बुंनांगोन जे हारिमुवानो जाहैबाय हारिनि सिनस्रि। मोनसे हारिया थांनानै थानांगौब्ला जेब्लायबो बे हारिनो मा नांगोन, जोंनो हारिमुखौ नांगोन। बेनिखायनो हारिमुखौ सिबिनो होननानै रोंबा दा रों इन्ट्रि लेभेलखौ मा इन्ट्रि पइन्टखौ आङो नैबे नेर्सोन औवारि मोफौ, जायखौ दा बिथांनि अननायावनो आं इन्ट्रिखौ मारिनाय जाबाय। आरो मुभिनि मुङा जाहैगोन सिलिंखार। मरेला ओरैबायदि, मरेलखौबो एसे बुंसै, माने थिर दाननानै मोनसे न'खरा इन्दिं गेलेनानै बा लटारि गेलेनानै माबायदि सासे मानसिया बा मोनसे न'खरा माबायदि जोबस्रांलाङो बेनि सायाव जाहैगोन। आङो सासे मा होनो समाज सिबियारिनि आं रल लादों बेयाव। आरो लोगोसे आं बेखौ बुंनो लुगैबावदों, बेथ' बे नेर्सोन औवारि मोफौ बिथांनि थाहैबाय। आंनाबो मोनसे मिस्टार मफेट होननाय बे एपिसड हिसाबै, जेरै बेहारबारि आउटपस्ट दङ नङा होमबा एसामिस फिल्माव, दा बेफोरबायदि एपिसड हिसाबै दिहुनलांबाय थानो थाखाय मिस्टार मफेट होननाय मोनसे सर्ट मुभियाबो नै समफोर रिलिज जागोन। आरो बे एपिसड हिसाबै बे जोबनो गैयै जालांबाय थागोन। हागोन जायो नायगोन, जायनो माने बिदि समाजनि मानसिफ्रा बे जोंनि बे सिलिंखार सर्ट मुभिखौ नायगोन। आं थारैनो आसा खालामो जे समाजा गाज्रिनिफ्राय एसे मोजाङाव फैगोनखौ आं नुहुरदों। लोगोसे बे माने सर्ट मुभिया जाहैबाय मोनसे एवारनेसनि सर्ट मुभि। जाय नायगोन बुजिगोन, आरो बुजिनो गोरोंफ्रा बेखौ गोरलैयैनो बुजिनो हागोन। निस्सय आं फार्स्ट टाइम दा फार्स्टनिफ्राय सेकेन्ड थार्ड बिदिनो जालांबाय थासिगोन। आरो आं रायजो राजाफोरखौ खावलायदों जे बर' होननानै, बर' फिसा हिसाबै, बर' हारिमुखौ मोजां मोननानै जोंनि सिलिंखार बे सर्ट मुभिखौ जेन रायजो राजाफ्रा बयबो अनसायगोन, आं बेखौनो आसा खालामदों। आरो आङो आखाइ खबजबनानै बेखौनो खावलायबाय जे बयबो अननानै नाय, बेयाव मा दं मा गैया।